हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ चेनेलाव फिन खेबसे बरायबाय दा बे समाव नोंथांनि थाखाय मोजां साख्रिनि खाबु वेकेन्सि गोदान ओंखारना फैगासिनो दं लोगोफोर दा जोंहा गोदान साख्रिनि वेकेन्सि ओंखारना फैलायबाय आसाम राइफल्सनिफ्राय टेक्निकेल आरो ट्रेड्समेनावहाय दा जोंहा बिनि एप्लाइ अनलाइन स्टार्ट डेटआ 22 फेब्रुवारिनिफ्राय स्टार्ट जागासिनो दं लोगोफोर ओमफ्राय 22 मार्चआवहाय जोबगोन दा बे थांबाय लोगोफोर स' क्लियार जाबाय बे दानिया नोंथांमोना ओरै फैदो हाउ टु एप्लाइ होनोब्ला नोंथांमोना बिनि अफिसियेल साइटआव थांनानै एप्लाइ खालामना लानो हागोन दा एप्लिकेसन फिस दं जोंहा लोगोफोर माखासे ग्रुप बी रिलिजियास टिचार एन्ड इलेक्ट्रिकेल मेकानिकेलाव गोग्लैनायफ्रा 200 रुपिस पेमेन्ट दाननांगोन बिनिफ्राय नोंथांमोना जायफोराहाय ग्रुप सी आवहाय गोग्लैयो रिलिजियास टिचार एन्ड इलेक्ट्रिकेल मेकानिकेल बिथांमोना 100 रुपिस पेमेन्ट खालामनांगोन दा बे थांबाय बिनिफ्राय नोंथांमोनाव फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट फिजिकेल इफिसियेन्सि टेस्ट राइटिं टेस्ट बेबायदि एग्जाम लानाय जागोन लोगोफोर स' बेखौबो नोंथांमोना मिन्थिबाय दानिया नोंथांमोननि क्वालिफिकेसना जाहैबाय मेट्रिक पास जानायनिफ्राय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन ओमफ्राय नोंथांमोननि एज लिमिटआ 1 जानुवारि 2025 सिम जागोन आरोखि दा नोंथांमोना बेखौ गासैखौबो मिन्थिबाय बिनिफ्राय नोंथांमोननि माखासे क्राइटेरियाफोर दंबावो लोगोफोर माखासे एज एलिजिबल नोंथांमोना बेखौ नायना लाबानो जाबाय SC ST फोरनि थाखाय 5 इयार्स OBC फोरनि थाखाय 3 इयार्स एक्स सार्भिसमेन बिथांमोननि थाखाय माखासे रिलिजियासनि दं रिजार्भ केटेगरिफोरनि थाखाय माखासे रिलिजियसन एज एलिजिबल होनाय दं बेखौ नोंथांमोना गासैखौबो नायना लादो लोगोफोर फरायनानै लाबानो जाबाय नोंथांमोना अब्लानो गासैबो क्लियार जाजोबगोन बिनिफ्राय नैबेखौ नायदो नै लोगोफोर नोंथांमोननि फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्टआवहाय मा रोखोम लागोननो नोंथांमोननि सेसआ बेसेबां जानांगोन नोंथांमोननि हौवाफोरनि सेसआहाय 170 सेन्टिमिटार जानांगोन ओमफ्राय नर्मेलावहाय 80 सेन्टिमिटारबो जागोन ओमफ्राय एक्सपेन्डेड 85 सेन्टिमिटार बेबायदि खालामगोन बिथांमोना बिनिफ्राय नोंथांमोननि माखासे सेडाल ट्राइब्सफोरनि दङ बिथांमोननिखौ 162.5 निफ्राय एलिजिबल लागोन आरोखि बिनिफ्राय नोंथांमोननि हाइटआ 165 सेन्टिमिटारा जाथारनांगोन दै लोगोफोर मिनिमाम दा फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्टआवहायबो एखेयानो लोगोफोरनै माखासे अफिसार वारेन्ट पेरामेसिसनि थाखाय होदों बेखौहाय 20 नाम्बाराव नायनानै लादो नोंथांमोना बेखौ फरायबानो जाबाय ओमफ्राय 21निखौबो नोंथांमोना फरायदो दै लोगोफोर नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय 22 बेखौ फरायनानै नायनानै लाजोबदो दानिया लोगोफोर फिजिकेल इफिसियेन्सि टेस्ट दङ दा बेयावहाय नोंथांमोना 1.6 किल'मिटार रानिं खालामनांगोन 8 मिनिट्स 30 सेकेन्ड्सआवहाय बिनिफ्राय जोंहा बे फिमेल केन्डिडेट्सफोरनि दा लोगोफोर बिनिफ्राय मेल केन्डिडेट्सफोरनियाहाय 1.6 किल'मिटार रान खालामनांगोन 7 मिनिट्सनि गेजेरावनो लोगोफोर बिनिफ्राय फिमेलफोरनि थाखाय 800 मिटार्स रान खालाम 5 मिनिट्सनि गेजेरावहाय क्वालिफाइड जागोन आरोखि दा बेखौबो नोंथांमोना स' क्लियार जाबायब्ला नोंथां नेक्स्ट स्टेपाव बारनि जों लोगोफोर दा जोंहा माखासे नैबेफोरखौ नायदो लोगोफोर नै 24 नाम्बारनिफ्राय नायनानै ला फारि अब्ला नोंथांमोना गासैबो क्लियार बुजिजोबगोन बे इन्सट्राक्सन गाइडलाइन्सफोरखौहाय नोंथांमोना फरायबानो ट्रेड टेस्ट स्किल टेस्ट दङ नोंथांमोनाव बेखौ लागोन जाहैबाय ओमफ्राय राइटिं टेस्ट दंबावो राइटिं टेस्टआवहाय नोंथांमोननियावहाय 100 मार्क्सनि कुइसन सोंगोन जाहैबाय बिनिफ्राय माखासे मेडिकेल एग्जामिनेसन दं DME एन्ड रिभिउ मेडिकेल एग्जामिनेसन दंबावो मेरिट लिस्ट नोंथांमोनखौ लागोननो जाहैबाय मोजां काट अफ थांनानै मोजां मार्क्स मोननानै नोंथांमोना क्वालिफाइड जायोब्ला नैबे ट्रेड इनिशियेल रेंक एडुकेसनेल क्वालिफिकेसन एज लिमिटखौहाय बेखौहाय फारि नोंथांमोना नायनानै लादो दै लोगोफोर नैबे नाम्बार निफ्राय नायबानो जाबाय ट्रेड रिलिजियास टिचारनि थाखाय 18 बोसोरनिफ्राय एलिजिबल जागोन ओमफ्राय 30 बोसोर बैसोसिम ओमफ्राय नोंथांमोननि फरायनाया बेयावहाय मा नांगोननो ग्रेजुवेट जाथारनांगोन दै लोगोफोर बिनिफ्राय माखासे हिन्दी बुसान संस्कृत मध्यमा बेबायदि नोंथांमोना भाषाखौहाय रोंनाय जानांगोन आरोखि दा ओमफ्राय ट्रेड रेशिय' मेकानिकआव नायदो नाम्बार बियावहाय बेयाव नोंथांमोना क्लास 10 पास बानो जागोन ओमफ्राय बेवहाय माखासे डिप्ल'माफोर बिदों बेखौ नोंथांमोना नायना लादो 25 बोसोर बैसोसिम एलिजिबल जागोन ट्रेड लाइनमेन फिल्डआवहाय क्लास 10 पास बानो हागोन लोगोफोर ओमफ्राय 23 बोसोर बैसोसिम जानांगोन ओमफ्राय माखासे नोंथांमोनाथ' मिन्थिखायो ITI गोनां बेवहाय थानांगोन आरोखि ITI थाफानांगोन दा ओमफ्राय नैबे नाम्बार डिआव नायदो नै लोगोफोर ट्रेड इन्जिनियार इकुइपमेन्ट मेकानिक बेवहाय नोंथांमोननियाहाय क्लास 10 पास जाबानो जागोन ओमफ्राय माखासे नोंथांमोना मा नांगौ सार्टिफिकेट नांगौ बेखौ नायनानै लाबानो जाबाय आं फरायनानै खिन्थाहरबाय थाला लोगोफोर आं गासैबो डिटेल्सखौबो खिन्थाहरजोबनांगौब्ला भिडिअआ जोबोर गोलाव जायो लोगोफोर आरो नोंथांमोनाबो खोनासंनो नायनो बरिं जायो बेनिखायनो नोंथांमोना बेखौ गावनो मोजाङै माखासे गाइडलाइन्सफोरखौहाय नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय दा ट्रेड इलेक्ट्रिशियान मेकानिक भेहिकेलनि थाखाय नै
बिनि थाखाय नोंथांमोना क्लास 10 पास जाबानो जागोन ओमफ्राय 23 बोसोर बैसोसिम एलिजिबल जागोन ट्रेड रिकभारि भेहिकल मेकानिकनिफ्राय क्लास 10 पास जाबानो जागोन बिनिफ्राय 25 बोसोर बैसोसिम हागोन ट्रेड आपह'ल्स्टार बिनि थाखाय नोंथांमोना क्लास 10 पास जाबानो जागोन ओमफ्राय 23 बोसोर बैसोसिम एप्लाइ खालामनो हागोन दा बे थांबाय लोगोफोर दा ओरै दंबावो नै लोगोफोर मेरला दं लोगोफोर भेकेन्सियाहाय माखासे केटेगरि वाइसआव रानदों बिथांमोना बेखौहाय नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय OCKLMNO नैबे PQसिम दं लोगोफोर नै नोंथांमोना बेखौ गासैखौबो फरायनानै नायनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर बेखौ नोंथांमोना नायनानै लादो ओमफ्राय नै भेकेन्सि वाइस नोंथांमोननि डिपार्टमेन्ट वाइस केटेगरि वाइस माखासे भेकेन्सिफोरखौहाय बिथांमोना पार्ट बाय पार्ट डिभाइड खालामनानै रानना होदों लोगोफोर नै बेवहाय दा नोंथांमोना बेखौबो मोजाङै नायनानै लाबानो जाबाय बबे बबे डिपार्टमेन्टआवहाय बेसेबां पस्ट दङ बेखौ नोंथांमोना मोजाङै नायनानै लादो लोगोफोर बेखौहाय खिन्थाहरबाय थाला लोगोफोर नोंथांमोना गासैबो नायबानो गावबा गाव बुजिखागोन बबे डिपार्टमेन्टआव बबे पस्टआवहाय बेसेबां भेकेन्सि दङ बेखौ नोंथांमोना नायनानै लादो दे लोगोफोर बेखौ नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय दा बेनोमोन आरोखि लोगोफोर नोंथांनि थाखाय मोजां गोदान 2025 मायथाइयावहाय मोजां खाबु फैगासिनो दं साख्रिनि भेकेन्सि गोदान ओंखारगासिनो दं दा नोंथांमोना बे सुबिदाखौ नोंथांमोना ओरैनो हगारनो नाङा नोंथांमोना जायखिजाया साख्रिनि भेकेन्सियानो फैया मानो नोंथांमोना गासैखौबो एप्लाइ खालाम आरो एग्जाम हो अब्लासो नोंथांमोना सानसे नङा सानसे समाव नोंथांमोना मोजां फिथाइ मोननो हागोन लाइफआवहाय साक्सेसफुल जागोन स' लोगोफोर आसा खालामनानै थाबाय नोंथांमोना गासैबो नायगिरि नोंथांमोना गासैबो बुजिबाय क्लियार जाबाय आरो नोंथांमोना जायफोराहाय गोसो गुदुं इन्टारेस्टेड नोंथांमोना एप्लाइ खालामगोन दा नोंथांमोननिसिम आं बेखौहाय आसा खालामनाय थाबाय लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनगोन आरो नोंथांमोना बे भिडिअ'खौ लाइक खालामलांबानो जाबाय नायनायजों लोगोसे आरो लोगोफोरनोबो शेयार खालामना होलायदो जाहाथे बयबो मिन्थियो आरो बेजों लोगोसे नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना गोबाङानो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायाखै 100%आव 5%ल' साबस्क्राइब खालामदों बेनिखायनो नोंथांमोना हाजासे आंखौ सापर्ट खालामबानो जाबाय जाहाथे नोंथांमोननि थाखाय बेबायदिनो गोदान जब्सनि स्किम्स लन्स राङारि अनसुंथाइ जायखिजाया आपडेटसन जाया मानो नोंथांमोननि थाखाय खौरां लाबोबाय थानो मटिभेसन मोनो स' लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनबावगोन थेंक इउ फर वाचिं सी यू अगेन बाय बाय एन्ड टेक केयार